नोंथांमोननि चेनेल गासैखौबो साबायखर बावग्रोनाय थाबाय जे थारैनो नंगौ दिनैनिफ्राय 26 बोसोरनि सिगां बिथां जोहोलाव सम्रा बसुमतारीखौ उदखारिफोरा हयथ' जिउ फोजोबस्रांदोंमोन आरो बे जिउ फोजोबस्रांनाया जोंनि खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि नङा। बे फोजोबस्रांनाया जाबाय जोंनि दुलाराय बर' माहारिनि मोनसे सुख'हायै मोनसे दाहा थानाय। आङो 1989-90 मायथाइ समाव बिथांखौ खोब मोजाङै लोगो मोन्दोंमोन। आं दहायनो बुंदों देबरगाव होनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिस दंमोन। बेवहाय जों ज' थायोमोन, ज' रायलायबाय थायोमोन आरो बिथांखौ ओरैबायदि खाथिनिफ्राय आं लोगो मोन्दोंमोन जे बिथांजों जों ज' जिरायलायनानै रायलायलायोमोन। आङो जिल्ला कमिटियाव भाइस प्रेसिडेन्ट दंमोन। बिथाङा बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। अब्लानि समाव बिथाङा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा आफादगिरि। बड'फा उपेन्द्रनाथ थैनायनि उनाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जायो अब्ला समाव घोर मोनसे एबसुनि 6 बोसोरनि जे आलादा बर' रायजो सोमावसारनाय, बड'लेण्डनि सोमावसारनाय, बे समाव खोब घोर सोमावसारनाय जाफुबाय थादोंमोन आरो बै समाव जोङो मालाबा रेड खालामजानानै गामि खारखोमायोमोन। हयथ' आङो मोनसे समाव बिथां सम्रा बसुमतारीनि न'आव, आं दा एसे बावबाय, खिन्थु बिथांनि न'आव जों सानैजों हाबसैलायनो मोनसे आंहा गोसोआव दं। आरो मोनसे जोबोद दुखुनांथाव मोनसे काहिनिबो दं। बिथांनि फंबाय सोरगोआरि जादोंमोन न'आवनो। बेखौबो आङो हयथ' बिथांजों थांनानै खाथियावनो थाफानानै लोगो मोनलायदोंमोन। आं दा बिथांनि जि सान्थौ आरो सानस्रि, बिथाङा जिबायदि साननानै बुङोमोन, बिथांनि जि माहारिबाद, बिथांनि जि सिन्थाधारामोन, दिनैबो आंनाव खोमायाव रिंखांफैयो जे बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जे जोङो आरो बेनिखायनो जोङो दिनै बिथांमोननि बुंनाय बड'फानि नेक्स्टआव, बड'फानि उनाव सम्रा बसुमतारी, जोहोलाव सम्रा बसुमतारीनि जि सान्थौ आरो सानस्रि, बेजोंनो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दं आरो बेजोंनो हयथ' थांबाय थागोन। खारन बिथांमोननि जि सिन्थाधारा, बिथांमोननि जि सान्थौ आरो सानस्रिया जाहैबाय माहारिबाद। माहारिखौ गारनानै, माहारिनि जेंना जेंसिखौ गारनानै बिथांमोननाव जेबो आलादा सिन्था गैयामोन। गावनि बेक्ति होननाय जेबो सिन्था गैयामोन। खालि माहारिनि सायाव, माहारिखौ जों बोरै फोथांना लाखिनो, बर' हारिखौ जों बुहुमनि मोनसे बोरै गेरेमसा हारि दानो, जे बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रि, बर' माहारिखौ बुहुमनि गेरेमसा माहारि मोनसे दानो, मास्टार रेस दानायनि बाथ्रा, बे बिथांनि खुगानिफ्रायबो जोङो बे बाथ्राखौ खोनानो मोनो। बर'